Bkwac आव मोनसे गिथावना जाथाय थांनाय मंगलबारखालि हरनि समाव Bkwac नि मावफुं सोद्रोमा मटरा बसुमतारी बिथांखौ दुथां सुबुङा बुनानै गालांदों। बुजानानै Bkwac नि मावफुं सोद्रोमा मटरा बसुमतारी बिथाङा मोखाङाव थै रना-रनि गलायनानै जखम जादोंमोन। मा दायनि थाखाय बुनानै गालांदों बेखौ बिथाङाबो मिथिया। बे सानखालि हरनि 8 बाजिसोआव Bkwac नि मावफुं सोद्रोमा मटरा बसुमतारी बिथाङा गावनि न'नि साखाथियाव थानाय फुख्रियाव गावनि सासे लोगोजों जिरायनानै दंमोन। बे समावनो दुथांफोरा मटर साइकेलजों हरखाबै फैनानै बिथांखौ बुनानै गालांदों होननानै बिथाङा फोरमायदों। बिथाङा उनाव लोगो-लोगोनो गाव सन्देह खालामनाय दायनिगिरिखौ पुलिसनो एजाहार होनाय जायो आरो पुलिसआ दायनिगिरिखौ न'आव नागिरनानै मोनैयाव दायनिगिरिफोरनि बिमा-बिफाखौ लानानै फैदों होननानै मिथिहोदों। बिथाङा गावनि गोसोआव सासे मावफुं सोद्रोमाखौनो बेबायदि हरखाबै रावबो मिथिमोनै गाग्लोबनानै गालाङोब्ला अब्ला साधारन सुबुंफोरखौ माबादि गाग्लोबबावगोन बेखौ साननानै गिखांनाय मोननायखौ फोरमायदों। मैया 8:05 मिनिटसोहा जादोंमोन आरो माने आङो न'निफ्राय ओंखाम जानानै बे आंनि लामा जिङावहा आंनि न'निफ्राय माने 40 मिटारसो डिस्टेन्सआव आंहा फुख्रि मोनसे दङ। बेयाव आं ओरैनो आंनि लोगो सासेजों जिरायना दंमोन आरो बे जिरायना थानाय समावनो बाइक मोनसे फैनानै माने गपक्के आंखौ दाने बुलांबाय आरो बेफोर मेगनावहा मैया बेफोर थै ओंखारदोंमोन। बेनिफ्राय मेगनाबो बुखारजोबदोंमोन। बेनिफ्राय दा सिकित्सा लानानै बुनायफोरा गैया जाबाय आरो बे थै ओंखारनायाबो बन्द जाबाय आरो दाथ' मैया हरावहानो आङो जोंनि खाथिनि थाना लाहारिघाटआव आङो एफआइआर हैदोंमोन। दा बेबायदिनो पुलिसफ्राबो मैया हरावनो फैनानै जायसोनाखि खामानि मावग्रा बे गाज्रि खामानि मावनायफोरनि बिफाफोरखौ दिनै हमना लांदों होनना खोनादों आरो जोंथ' बिसोरखौ सन्देह खालामनानैनो होदों। खारन जाय समावहा आंखौ एटेक खालामदोंमोन बिनि उनावहा दाने जोंनि गथ'फ्राबो खिबु थांदोंमोन। थांनानै एसे जोंनि बे मुस्लिम मानसिफ्रानो जोंखौ सहाय खालामदोंमोन आरो बिथांमोनानो बिसोरनो जागोन होनना बुंदोंमोन आरो खारन बाइकआ दसे सिगाङावहा बिहा थांनानै लाखैहैदोंमोन। बेखायनो बिनि सिगाङावबो बाइक गैया आरो उनफ्राव बाइक गैयाबो बे मोनसेल' बाइकआ मैया बे लामाजों थांदोंमोन आरो बेखायनो एसे सन्देहआ जों होदोंमोन आरो बिसोरखौ। दाथ' आवगायखौथ' मिथिया खिन्थु आं खोनादों आरो दोहैसो माने बिफाफोरखौ हमना लांदों होननानै खोनादों आरो दा बाखिथ' मालाय प्रसासननि खामानि बिसोर मावगोन। खिन्थु आंनि बायदिब्लाथ' जायसोर खालामदों बिसोर गोरा साजा मोननांगौ। खारन आं दिनै सासे EM बायदिखौनो जुदि एटेक खालामनो हादोंबा माने जेनेरेल मानसिखौथ' आरो मा बुंबावगोन आरो दाथ' एडिसनेल एसपिआथ' आंखौ फन खालामदोंमोन जे नोंथाङा जेबो सिन्था खालामना होननानै। थिग बेबायदिनो आंनि बायदिबाबो दाने बेवहायल' जाना गैथ'वालिया आरो एसे सावहा थांदों बायदि मोनदों आरो खारन एडिसनेल एसपिआनो आंखौ फन खालामदों नालाय बेबायदि आंहा मोनसे बिश्वास दं आरो प्रसासननि सायावहा। प्रसासना बोरै साजा थायो बेफोरखौ होथों। आंबोथ' गावथ' माबा नंखाया जस नङा जे आङो बिसोरखौ माबा मोनसे साजा होथारनांगौ बा आमुक फासि होनांगौ बा गावथारनांगौ बेबायदिखौथ' आं बुंनो थाङा। खारन प्रसासननि नियम बायदि साजा होथोंसै। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन-गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SCC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360
700202613391015363660